बे समाव। नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय 2023नि जोबथि बादायलायनाया दिनै थुंगेबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोन थियारि सोलायनाय मावथांखिखौ लोब्बा लाखिनानै नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। बे जोलुर बादायलायनाया जादों अदालगुरि जिल्ला आरो चिरां जिल्लानि गेजेराव। चिरां जिल्ला 03, अदालगुरि जिल्ला 01 गल आवग्रिनो हायो। नाथाय गोबां नांथाबनाय नाजानायनि गेजेरजों चिरां जिल्लाया 2 गलाव देरहानो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मोनसे थांखि बायदियै बर' हारियाव लाइमोनफोरखौ मोनसे गोग्गो लामाजों आरो सुबुं सम्पद बानायनो मोनसे हाबाफारि लादों। नोंथाङा बिटिआर हालामनि सासे दैदेनगिरि हिसाबै मा मेसेज होगोन? थांनाय बोसोराव आरो देग्लाय बोसोराव आन्डार 13, 13 बोसोरनि सिंनि लाइमोनफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय मोनसे टुरनामेन्ट जागायदों आरो देग्लाय बियो नैथि खेब। दिनै चिरां जिल्लानि बे थाइखाझरायाव मोननै हान्जा उदालगुरि आरो चिरांनि गेजेराव बे फाइनाल बादायलायनाया जादों। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मोनसे थांखि लानानै हाबा मावबाय थादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनो माखासे नोजोर होलांदों। बे नोजोरखौनो लानानै दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायनायखौ नुनो मोनदों। आं बिथांमोननि बे मोजांथार मोनसे थांखि, ओंथि गोनां मोनसे थांखिजों जि हाबाफारि बिथांमोना लादों, बेनि थाखाय आं साबायखर बावदों। जोङो नुनो मोनो जोंनि माहारियाव बिसेस भाबे गेलेनायनि जि बिथिं, बेवहाय जोबोद गोसो गुदुं लाइमोनफोर दङ आरो बे लाइमोनफ्रा एसे ट्रेनिं मोनोब्ला, एसे कचिं मोनोब्ला, एसे सुबिदा मोनोब्ला बे लाइमोनफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गावनि पारफरमेन्सखौ जोबोद मोजाङै दिन्थिनो हागोन। जेरैबायदि दा दुर्गा बर', हलिचरन, अपुर्ना गोबाङानो दिनै खम समनि गेजेरावनो बिथांमोना जौगालांनो हादों। आरो बिनि गुबै जाहोना जाबाय जे थांनाय 40सो बोसोराव, 40 बोसोरसोआव जोंनि हारियाव थासारिया मोजां नङामोन। दा बिनिखायनो मोजां मोजां गेलेगिरि दङब्लाबो बिथांमोना हारिनि सोमावसारनायाव, हारिनि जांख्रिथायाव एसे गोसो होनो गोनां जादोंमोन। ओंखायनो गेलेनायाव बिथांमोना गोसो होनो हायाखैमोन। नाथाय थांनाय 2.25 बोसोराव गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि गेलेगिरिफ्रा जोबोद मोजाङै गोसो होनानै गेलेनो हादों। आरो जोंबो बिटिआर सरकारा जिहेथु बियो माहारिनि मोनसे गिदिरथार थांखिजों जोनोम जानाय सरकार, दा बेनिखायनो जोङो गेलेमु आयदायाव जोबोद गोख्रोङै जोङो हाबा मावबाय थादों। आरो बे जोंनि हाबा मावनायजों आं मिजिंथिदों जे हारियाव एसेबाबो अर्गेनाइज जागोन, सोलोंथाइ बिथिङावनो जा, गेलेमु बिथिङावनो जा, हारिमु बिथिङावनो जा, आरो गोबां हाबाफारिखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बर' माहारिनि मुंखौ जौगाहोनो थाखाय जोङो मावबाय थादों। जेरैबायदि नोंथांमोना नुनो मोनदों, जोङो दुरान्ड काप टुरनामेन्ट जोङो बेवहाय क'क्राझाराव खुंनाय जादों। बो मास मोनसेनि गेजेरावनो बेवहाय स्टेडियाम लुफुंनाय जादों, 13,000 सुबुं जिरायनो हानाय। सन्तष ट्रफिनि ग्रुप मेट्स बेयाव जागासिनो दङ, ISPL जादोंमोन। दा बेबायदिनो गोबां हाबाफारि जागासिनो दङ। देग्लाय बोसोरनिफ्राय मोननै एकाडेमि, मोनसे हौवासानि, मोनसे हिन्जावसानि जोङो गायसननो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे माखासे मोजां कचार लाबोनानै जोंनि फुटबलार, जोंनि एथलेटिक्स गुबुन गुबुन गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय माखासे थांखि लानाय जादों। आरो बड'लेण्ड स्पर्टस पलिसि जों मोनसे बानायबाय थादों। जोंहा मानगोनां सुभाष बसुमतारी साइनि डाइरेक्टरमोन, बिथाङा अल इण्डियायाव गोबां मुं गोनां सासे गेलेनाय बिथिङाव मावख'गिरि हिसाबै दायथ' लाबोदों। दिनै बिथांखौनो जोङो बोसोनगिरि हिसाबै लानानै जोंहा हेमेन्द्रनाथ ब्रह्म दङ, फुटबलनि गोबाव सम आसामनि नेतृत्व होनाय, बिथांमोनखौ लानानै जोंनि मोनसे स्पर्टस पलिसि जोङो सोरजिनाय जादों। बे स्पर्टस पलिसिजोंनो जोङो इयुनाव जोंनि स्पर्टसखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावगोन। जोलुर बादायलायनायाव बाहागो लादों 13 बोसोर बैसोनि, माबायदि मोनदों नोंथाङा सासे गोजौ थाखोनि गेलेगिरि हिसाबै फंबायफोरनि जोनायखौ नुनानै? दिनै जोबोद मोजां मोनदों आं बाहाय फैनानै, गावनि मानसि आरो गावनि जायगानि मानसिफोर गेलेनायखौ नुनानै। दिनै फाइनालाबो दिनै जोंनि जायगानिनो जाहैबाय, बिराद खुसि आं दिनै बाहाय फैनानै। जोंनि बेबायदि समाव आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय रायजोफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिराद मानगोनां डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो। सारमोन दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय। आंबो दिनै बेवहाय फैनानै दान्दिसे बाहागो लानो मोनना जोबोद गोजोननाय मोनबाय। जों माबायदि खालामनांगौ। जों दं दिनै हलिचरन जेंनायाव उदालगुरिया जेनबाय, थेवब्लाबो जोबोद बिराद गिदिर माने टाफ जादों गेमा। जोंनि थाखाय। आंबो उदालगुरिनि। जों मोजाङै बिसोरखौ हेल्पबो खालामनांगोन। এবার বলছে আগে তোমরা। Thank you, thank you. এই বছর নিজে सारि बेबो दङ जोंनाव दा। Thank you. जोंनाव गोदोनिफ्रायनो मोनसे माने मा होनो प्रडाक्सन हाउस बायदि आरो जों बिदि बेखौ जों डेभेलपमेन्टनि खालामनो थाखाय जों बिराद खामानि मावबोनांगोन आरोखि, फिसा फिसा खामानि मावो। लाइमोनफोरखौ माबायदि बेफोरबायदियाव गेलेनाय मोनदों, गुबुन गुबुन जौगानाय माबायदि खामानि माबायदि encourage खालामो? जेनेबा जों सापस दिनै साननानै नायदो, दिनै जों बे टुर्नामेन्ट जोब्बाय, बे टुर्नामेन्ट जोबखांनायनि उनाव बे गथ'फ्रा बहाय माहाय थांगोन जों मिथिया। बेफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन बिसोरखौ, जाहाथे जों फुरा सिजोनाव जाहाथे इउस खालामबाय थानो हायोबा, गेलेहोबाय थानो हायोबा कम्पिटिसनाव जों माने डेभेलपमेन्ट जालांगोन आरोखि। बेफोर खेथ्रखौ जों बिसोरनि थाखाय माबा मोनसे अर्गानाइस खालामना होनांगोन आरोखि, जाहाथे जोंनि आं आसाम माबाखौ थाङाखै, जोंनि जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे बेफोराव जाहाथे मोजाङै खामानि मावलाङो। जोंनि बिटिआरनिफ्राय बेसेबां डिस्ट्रिक्ट दं, जों बे स्पर्टसजोंनो जों खालि फुटबल नङा आरोखि, दस्रा डेभेलपमेन्टनि थाखाय जाहाथे डेभेलपमेन्टआ आरोखि जोंनाव ग्राउन्डफोरखौ बानायनांगोन। जोंना जानानै थांबाय, स्टेडियामनि थाखाय एसे प्रब्लेम जादों। स्टेडियामफोरखौबो जों मोजाङै माबानांगोन आरोखि। Thank you.